हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय एन महिलारी चेनेल नोंथांमोनखौ आंनि एन महिलारी चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जादों आं जोंहानि न'खौ देखायनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो। ओरैनो जास्ट न'खौ खिथिगोन आरोना, न'सिंखौ देखाया दे लोगोफोर। साबना दोनाखै आं ओरैनो देखायगोन। ओमफ्रायना आङो बैसागोनि देलायदो लोगोफोर। आंखौ माबायदि नुदो कमेन्टआव फोरमायहरदे। गाज्रि नुदोबा डिसलाइक होबानो जाबाय, डिसलाइक। थुदो बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। रोङा दे आङो लोगोफोर, गाज्रि मोननाङा दे। आं जेनला मेनलासो भिडिअ' बानायो, ओरैनो बानायो आङो, ओरैनो टाइम पास। फरायनायाबोथ' गैखाया, पिअ फाइनाल फैदों, ओमफ्राय फरायनायानो जाया, गोसोआनो जाया, खदाय इउटुब बिदिनोसै आरो। थुदो बिदिबा भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। नायलांबाय थादो आंनि भिडिअ'खौ। मोजां मोनोबाथाय बेक थुनानै उन्दुना थाहैदो। थुदो बिदिबा आङो न'खौ देखायलांसै लोगोफोर, नायलांबाय थादो दे। बे जाबाय जोंहानि लामा। नै लोगोफोर, जोंहा न' बैयाव माबा हाइवे रड, ओमफ्राय जोंहा न'आ नै खाथिथार। ओमफ्राय नै जोंहा न'आव हाबबाय। जोंहानाव बिबारबो बारा गैथाराना लोगोफोर, बिबारबो गायनो रोङा आङो, बारा जेबो गैया। जोंहा थास'खौनो गायना होदो। जोंहा थास' जानो मोजां मोनसोगारो नालाय, थास' माखाखौनो गायना होजोबदो। जाना बागानाबो देन्जारसो, फाल्थुसोखा। ओमफ्रायना जोंहा न'आ लामायानो मोननै मोनथाम। र' इखिबो देखायनो आङो लोगोफोर। बेफोर जाबाय सिमेन्ट जोंहानि न'आ। ओमफ्राय जोंहानि न'नि लामाया इखिसो जानो गोनांमोन, ओमफ्रायना बिदिनो फैसा गैथ'आ नालाय बानायथ'नाय जायाखै लोगोफोर। इखिजासो जागोन आरोना, ओमफ्रायनो इखिजासो जागोन। ओमफ्रायना इखि दा आङो थांथ'ला, जोंहानि न'नि लामाया इखिजासो लोगोफोर। थांनोसै आङो दा। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो। आयु इनो समायना रमायना बिबार बायना दं। आयु वाव, बरियाना लोगोफोर। आयु बेसे मोजां बिबार बारना दं। बोसोर जुग गिदिंनायनि उनाव इ बिबारा दिनैसो बारदो माने एबार बोसोरावसो बारदो। नै जोंहा न'आ खामानि गैया, कालाराबो जोंहा बाबायानो फोननाय। ओमफ्राय नै पर्दा बोराय सौरानि लुङि, इखिजाबो हाबजागौमोन, ओमफ्राय इखि हाबस'ला लोगोफोर। इयो जाबाय मन्दिर, ओइबो मन्दिर, इबो मन्दिर। फुजा खालामनो फैनो हागोन सोरबा। ओमफ्राय ना नोंहा नोंखौसो होनदाङो। जोंहानि न' इसुं, इयो लोगोफोर इसुं। ओमफ्राय इबो जोंहानि बाथौ, ओइफोरबो बाथौ गोजा। जोंहानि न'आ इनो इदि जोंहानि न'आ गल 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 अ। जोब्बाय खिनियावनो जोंहानि न'आ। जोंहानि आबैलानि न', जोंहानि न'खाय। जोंहानाव गरसि दंमोन, ओमफ्राय गरसियानो जोब्बाय। इयो सोर? इयो माबा मा होनो इदिखो? बेलेग दे होनथ'ला आं।